Ada film dah film. Mana meja hukum apa? Soalnya neng thangmen kau angni channel hai pin kepse bau borai hotpin bai happy बैसागु बयनिसिमबो लोगोफोर रंजालि बैसागु बयनिसिमबो जासि हरबाय जोङो दायो मा होनो मोसानो थांनो नायदों आरोना लोगोफोर ओमफ्रायो मा देखायनो हायो आङो नोंथांमोननो दा देखायनोसै आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय दा जोङो माने गामियावल' मोसागोन आरोना गामियावल' मोसागोन जोङो ओमफ्रायो बेलेग गामियाव थाङा आरोना जोंनि गामियावल' मोसागोन ओमफ्राय दा आं नोंथांमोननो देखायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय ना नोंथांमोननो आङो दा देखायनोसै आरोना नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय मा होनो मा देखायनो हायो नोंथांमोनहा दा आंनि भिडिअ'आवहाय मा नुयो नोंथांमोनहा गोसो गोथारै नायलांदे सनाफोर आं बेखौनो नोंसोरखौ खावलायबाय आरोना लोगोफोर Tên làng thường muốn thầy đôi muốn thầy thăng thầy khai ra muốn thằng rồi muốn thầy mới muốn thầy nạp ra xe rồi đó thầy đồng hồ muốn thầy khai ơi muốn thầy đi
बारदाय दामबाय थाबा बारदाय मोसाबाय थाबा बिराद खस्थ' मोनो दखान जानांगौ आरो ना जोंना आं बेखौनो बुंबाय दे Cái bên này Excel à? सफैबाय जोङो जायगायाव सफैबाय लोगोफोर दा नोंथांमोनहा नायलांदो दै मा देखायनो हागोन मा होनो लोगो
लोगोफोर भिडिअखौथ' बारा लाबाय थानो हाया होमबा जि लानांगौ एसे लाबाय ओमफ्राय दा मोनाहांबाय मोनायाव दा मोखां गन्थं नुगोना नुवा लोगोफोर मोननांला आरोना मोनायाव लानो हायाबा आरोना ओमफ्राय नोंसोर सिनायनाय नङाना खोमसि जागोनबा बोरै सिनायगोन नोंसोरलाय ओंखायनो खोमलावबाबो नायथाबदो एसेल' लागोन आरोना जोङो खोमसि खोमलावबाबो एसेल' लानोसै दा बायद' बेगजों ला बिसोरखौ बेगजों लालाय
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ